Bodoland Tiger YouTube channelनिफ्राय आं धनजिब रामसियारिया गासैनिसिमबो रोजा रोजा साबायखर जासिनाय जाबाय। नलबारि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय borkhetri दखरा बर' फरायसा आफादखौ दिनै 29/7/2018 मायथाइयाव फुंनि 11 बाजियाव दाफुंनानै होनाय जागोन। बे दखरा आफादा गोबां बोसोर जाबायमोन जेबो एक्टिभिटी गैयामोन। बेवहाय थानाय सुबुंफोरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै एबा दखरा आफादनि जानानै जेबो खामानि मावनो मोनाखैमोन। नाथाय बेफोरबायदि प्रब्लेमखौ नुहुरनानै नलबारि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै गोबां साननिफ्रायनो नाजाबोदोंमोन, हायाखैमोन। नाथाय दिनै दाफुंनानै होनाय जासिगोन। जोबोर मोनसे मोजां बाथ्रा। आङो नलबारि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि बिथांमोनखौ बड'लेण्ड टाइगार इउटिउब चेनेलनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिनाय जाबाय। बेफोरबायदि मोनसे मोजां हाबाफारि लानायनि थाखाय, आगबारि बोनायनि थाखाय। सोरबाफोर जुदि आंनि बड'लेण्ड टाइगार इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, नोंथांमोना आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, कमेन्ट खालाम आरो शेयार खालाम। दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै, नलबारि डिस्ट्रिक्ट हिसाबै दिनै जा कमिटि दागोन, जाहाथे बै कमिटियाबो दाना होनायनि उनाव मोनसे जोबोर मोजां खामानि मावो। बेहाय थांनानै नुनो मोनदों दि borkhetri आनचलिकआवबो गोबां बर' गामिफोर दङ। फ्राय 19टा गामि दङ। बेफोर गामिया फिसा फिसा नङा, जोबोर गिदिर गिदिर। फ्राय मोनसे गामियाव 85 नखर, 60 नखर, 40 नखर फिसा गामि गैया। आरो बेहाय थानाय बर'फोरा दासिमबो बर' सेन्टिमेन्ट दङ। बिथांमोननि आइजोफोरा लांगा दखना गानो, गावनि हारिनि राव रायो। नाथाय मोनसे दुखुनांथाव बाथ्राया बेनोदि borkhetri ओनसोलाव थानाय जा बर' मिडियाम स्कुल, LP हाइस्कुल, बेफोर गासैबो थैलांजोब्बाय। फोरोंगिरि गैयिनि थाखाय गासैबो बेफोर बर' मिडियाम स्कुलफोरा एसामिस मिडियाम जालांजोब्बाय। नाथाय नलबारि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा आरोबाव मोनसे गोदान स्टेप लाबोदों। बे जाहैबाय बे ओनसोलाव गंसे बाथौ आश्रम बर' मिडियामनि प्राइभेट स्कुल गायसननायनि थाखाय बिथांमोना रायलायगासिनो दङ। जानो हायो बियो 2019 मायथाइयाव जाफुंगोन। रायज्लायनाया सोलिगासिनो दङ आरो बै ओनसोलनि रायजो राजाफोराबो जोबोर गोसो गुदुं जादों। जोंनि जुदि बर' मिडियामा थांनानै थायो बै ओनसोलाव, बेयो प्राइभेट हिसाबैसो थांनानै थागोन। नाथाय सरकारि हिसाबै थांना थानो गोनांब्ला जोबोर गोब्राब जानानै दङ। प्राय borkhetri ओनसोलाव 10निबो बांसिन LP स्कुल दंमोन बर' मिडियामनि। नाथाय बेफोर स्कुलफोरा दा फोरोंगिरि गैला, फरायसाबो गैला। बेफोर ओनसोलनि फरायसाफोरा एसामिस मिडियामावनो फरायनाय थायो। आं सानो बे खामानिया जाहाथे थाब थाब जाफुङो होननानै।